रावबो थांनो नाङा दे अन्नानै जागोन सेंग्राफोर जोंहा दामग्राफोरा मस्ला मस्लि लगायदों संख्रि बानलु ओंखाम ओंख्रिफोराव बानलु संख्रि होआबा गोथाव जायाना बिदिनो एसे होलायदों गावसोर गोथावानो जागोन दे फाग्ला जालाङाबानो जाबाय दे आंनि गोदै रावाव गोजौ लाङाबानो जाबाय दासो जानो समायदों दे सेंग्राफोर जोंहा सिख्लाफोराबो दङ ओरैहाय मोसाफैजोबनांगौ दे Guruma bansara, घर से जाए
नोंसोरो बर' जोहोलाव गोजाना